बिथाङा सोर बेखौथ' बर्थमान रावबो मिथिथ'आ। जायखिजाया फेसबुकआव बिथांनि मोनसे पेज दङ, बे जादों अयथासार बड'लेण्ड। दा बै अयथासार बड'लेण्ड फेसबुक पेजआव बिथाङा मोनसे फार्स्ट भिडिअ लाबोदोंमोन आरोना, एबा लाबोखांबाय। दा नैबे जाहैबाय बिनिनो सेकेन्ड भिडिअ। दा बै फार्स्ट भिडिअ बिथांखौ सोरबा सोरबा कमेन्टआव बुंदों एबा सोंदों जाहैबाय, सोरबा जन खारजि नामा ओरै होननानै, आरो नोंथाङा मानो मोखां होथेनानै भिडिअ लाबोदों। दा बैफोरनिनो माने रिप्लाइ हिसाबै नैबे भिडिअखौ लाबोदों आरोना बियो। दा बियो लोगोसे खोन्थाबावदों गावनि नैबे अयथासार बड'लेण्ड पेजखौ खुलिनायनि गुबै जाहोना मा, बेखौबो खोन्थादों आरोना बे भिडिअनि गेजेरजोंनो। नोंथाङा जुदि मिथिनो लुगैदोंबाथाय बे भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। जेरै जों मैया मोनसे भिडिअ हगारदोंमोन, बे भिडिअनि गेजेरजों जों बहुत कमेन्ट्सफोरखौ नुनो मोनदों। जेरै नोंथाङा मानो मोखां खोबथेनानै भिडिअ बानायदों, एबा सोरबा जन खारजि होननानै बुंदों, एबा बे अयथासार बड'लेण्डआ मानो मोनसे पेज खुलिनानै मानो गोदान मोनसे पेज लाबोदों होननानै जोङो कुइसन सोंनायखौ मोनदों अनेकथा खोथा। दिनै आं गिबियावनो बुंनो थांगोन, आं सोरबा जन खारजि नङा, बा आं सोरबा सासे नङा। आं सासे बर' बिमानि फिसा, आरो आं जेसेबांखि बर' बिमाफोर दं, आं बेनि सासे बर' फिसा। दिनै आंखौहाय सोरबा कमेन्ट होदों पलिटिकेल पार्टिनि बायास होननानै। दिनै आं रावबो पलिटिकेल पार्टिजों थोनजानाय नङा, आरो सोरबा मोनसे पलिटिकेल पार्टिखौल' आं बुंनो फैया बेहाय। आं बायास नङा। जेरै अयथासार बड'लेण्ड मोनसे पेज खुलिनायनि मेन जाहोनानो जादों जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय गोबां साननो हानाय इन्टेलेक्सुयेल गोरों मानसिफोर दं। नाथाय दिनैनि दिनावहाय बिथांमोना सिरि जानो हागौ, बिथांमोनाव गिनाय बा लाजिनाय दं। ओंखायनो बिथांमोनहा मोखाङाव फैनानैहाय दिनै पाब्लिकनि सिगाङावहाय बुंनो साहस गैया। दिनै सोंदों आंखौ, मानो नोंथाङा मोखां खोबथेनानै भिडिअ बानायदों होननानैहाय। आं दिनै मोखां खोबथेयाखै। आं दिनै आंनि हारिनि सिनायथिखौसो देखायदों, जाय मोनसे आर्ट, जायखौ आङो आर'नाइ, जाय बुस्थुआ GI टेग मोननाय। आं मोखां खोबथेयाखै, आं हारिखौसो दिन्थिदों। दिनै जों नुनो मोनदों माखासे मानसिफ्रा जोंनि भिडिअ बानायनायनि भिडिअखौ मोजाङै नायजोबाखै जानो हागौ। दिनैनि दिनावहाय नोंथांमोना आंखौ सिनायनायाव बांसिन इन्ट्रेस्ट ना भिडिअआव बांसिन इन्ट्रेस्ट? दिनै आङो बा जोङो सोंखारिगोन, गासैबो हारिनि एगेन्स्टआव जाय बुंगोन, हारिखौ जाय फाननानै जानो नागिरगोन, हारिखौ जाय नासयगोन, जों बिसिनिसिम जों जेब्लायबो सोंखारिबाय थागोन। जेब्लायबो हारिनि जौगानायखौ जों नायगोन। हारिनि फारसे गाज्रि थासारि जानायखौ जोङो जेब्लायबो देखायनो नाजाबाय थागोन नोंथांमोननिसिम। दिनै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिदोंबा नोंथांमोना हमनो हागोन, जोङो बर'आ जोंनि बड'लेण्डआवल' गैया। आं मानो खौसे जानो थिनदोंमोन, मानो खौसे जानो बुंदों? जोंनि बर'फ्रा जानो हागौ आलादा हादोराव दं, आलादा हादरसायाव दं, आलादा स्टेट, जेरै जों आलादा कान्ट्रि दं। जोंनि बर'फ्रा गोसारनानै दङ। जेरै जोंनि बड'लेण्डआ उथुमाय बिसिनि थाखाय, नाथाय जों फोरसा बेखौसो लानानै आं खोथा बुंदों। जों खौसे थायागौ माने बिस्राबो रैखाथि गैया। साननानै नाय नोंथांमोनहा, आं बेखौसो फोरमायनो फैदों। दिनैनि दिनावहाय रावबो आवाज दैखांनो हाला, नोंसोरल' मिथिगौ।
दिनैनि दिनावहाय आं बाराद्राय गोलाव भिडिअ बानायनो सानाखै। आं नोंथांमोननि लुगैनायखौसो देखायग्रोनो नाजानानै दिनै बे भिडिअखौ बानायनाय जादों। बुंबावगोन आं सोरबा उग्रपन्थी नङा, आं बर'निनो फिसा। जेसेबांखि नोंथांमोना भिडिअ सापर्ट देखायदों, आंबो इसेबांनो हारिनि जौगानायनि थाखाय आं भिडिअखौ लाबोबाय थागोन। नोंथांमोनहा नुलांबाय थागोन समजों लोगोसे। ओंखायनो आं लुबैयो नोंथांमोनहाबो एसे साननानै नाय, आं सोर बेजों जेबो सोमोन्दो गैया। आं सासे बर' बिमानि फिसा, बेखौ साननानै ला। आरो जेब्लायबो हारिनि थाखाय नांथाबगोन। जेरै आं दा आर'नाइखौ फांथेनानै भिडिअ बानायदों, आर'नाइखौ मालाबाबो गोजावनो होनो हाया आं। दिनैनि भिडिअआ एसेनोसै।